लोगोफोर मालाबा खोनाफेरदों बेफोरबायदि सासे सुबुङा गंसे कुकार खौनो हाबा खालामनाय। बेफोरबायदि गोमोथाव जाथाया इन्ड'नेसियायाव जादों। खैरुल आनम मुंनि सासे मानसिया गावनि प्रेसार कुकारखौनो हाबा खालामदों। बेनि जाहोनानो जाहैबाय बे कुकाराव बानायनाय ओंखामा लायनो जोबोर गोथाव जायो। नाथाय हाबानि सानब्रैनि उनावनो बियो गावनि कुकार एबा बिसिखौ फाथैलाय बिसिबाय। बेनि कारना जाहैबाय कुकाराव मात्र ओंखामल' बानायनो हायो आरो बियो जिउ जोबजासिम ओंखामल' जाबाय थानानै थांनानै थानो हानाय नङा होनना बुङो। जेब्ला नों सोरजोंबा हटेलाव थाङो आरो फैसाखौ बियो होगोन, अब्ला नों जेब्लाबो दाम गोसानि डिशखौ अर्डार खालामनो नाङा। हायोब्लाथ' अर्डारखौनो दा खालाम। नोंथाङा बुंनो हायोदि नोंनो माबा मोनसे अर्डार खालामदो। बेयाव नोंनि इमेजआ मोजाङै थागोन। ओरैबायदि गंसे इउनिभारसिटि, मुङा जाबाय ब्राइगम यं। बे कलेजाव दारि लाखिनो थाखायबो पारमिसननि गोनांथि। जुदि नोंथांनो दारि नांगौ एबा दारि लाखिनो गोसो, अब्ला नोंथाङा कलेजाव लेटार लिरनानै पारमिसन बिनो नांगोन। जुदि पारमिसन मोना, अब्ला दारि हनानै फैनांगोन, नङाब्ला बाहेर। जों जेब्ला हराव उन्दुनो थाङो, बे समाव बिसनायाव बायदि बायदि साननाय सोंथि जाखांफैबाय थायो, जायखौ जों होबथानोनो हाया, जायनि जाहोनाव जों उन्दुलांनोनो हाया। नोंसोरनि बेलायाव बेफोरबायदि जादोंब्ला सिखारनानै टेबोलाव जिराय आरो जा खर'आव जाखांफैबाय थादों बेखौ लिर। लिरखांनायनि उनाव नोंथाङा रिलेक्स फिल खालामगोन आरो आरामै उन्दुलांनो हागोन। जेब्ला फार्स्ट टाइम टमेट'खौ इन्ट्रडिउस खालामदोंमोन, अब्ला इउर'पियानफोरा टमेट'खौ जानो गिदोंमोन। गोजा कालारा डेन्जार फोरमायथियो आरो बिस गोनां जागोन होननानै बिसोरो सानोमोन गुबुन हादोरनि प्लेनिं जोंखौ फुथारनो थाखाय।